आयु सनथला हिनजाव गोदानखौ गारनानै गावहासो जि उन्दुबायहाय आयु सानस्रि नोंथ' मिथिखायो दा सनथलानि आखलखौ माबायदि दुमफाव आंलाय आरो माथो बुंबावनो मोजाङै रायजो जादो जिउफोरखौ मोजाङै सानैजों दैदेनलायदो बेनिफ्राय आरो आंलाय माथो होनबावनो रोंनो आरो ओइ दुमफाव उन्दुनायफोराव मा डिस्टार्बब्रा नों गावखौनो सेंग्रा बायदि मोनबावदों नामा हो नों गावखौनो सिंगोल बायदि मोनबावदों नामा नों दा हारसिं जानानै गैलाथ' नोंना डाबल जाबाय दाजाबबावबाय मानसि सासे नोंजों सोरब्रा सोब्बादोहाय हनै सोमस्रियानो दं माथो खाथियाव नुवाखै नामा दसते बेनिफ्राय सोमस्रिया नोंनि हिनजाव मोनथिदों ना मोनथियाखै नोंलाय मा एदावला बायोब्रा एदावनायसो जालायबायनो दालाय सोमस्रिया नोंनि हिनजाव नङा आरो नोंसोर सानै हाबा जायाखै आरो बावदों होमबालाय मा गय फाथै लाबाय थाखोब्रा नोंलाय मा गय बाथा हमबाय थाखो जाम्बा साय सनथला गामिनि मानसिफ्रा खैना गोदान नायफैदोंमोन आरो बेयावनो गय राननानै होदोंमोन आरो बेहा आयसा गावल' हारसिं उन्दुखायो सोमस्रिखौ एसे ताल लानो हाया नामा बेलाय बहा उन्दुनांगौ जाखो बहा थानांगौ जाखो एसे सोमस्रिनोबो खोन्थानो हाया नामा नोङो आलासि थाग्रा रुमा खालिमोनलै बेयाव थाजागोन आरो आयु सनथला गावनि हिनजावखौनो आलासि थाग्रा रुमावसो फुथुनो ओंखारबावबाय होमबालाय मायावथो फुथुनांगौब्रा नोंलाय नोंजों मा गिलु बालु खोथा बुङोब्रा आंलाय माने सोमस्रिजों मोनसे रुमाव थानांगौ जाखो सिख्ला मानसिजोंलाय आयु रोंलाहाय नोंसोरहालाय हौवा हिनजाव नालाय मोनसे रुमावनो थानो हायोथ' आं हिनजाव मानसिफोरजों लाजियोलै आं हिनजाव मानसिफोरजों उन्दुफायालै मानो होनोबा रावबो हिनजावफोरजों ज' उन्दुफेराखैलै आं जेबो मिथिलाहां सोमस्रि नोंसो हासिगौ बेखौ हेन्डेल खालामनो सोमस्रि बहा फुथुनांगौ जाखोब्रा नोंखौलाय आंलाय जेराव मोनो बेयावनो उन्दुगोन मोसौ गलियावबाबो उन्दुगोन आं मालै दस्ति र' आं जगार बानायनि र' दस्ति नों गोजौआव उन्दुनो ना गाहायाव उन्दुनोलाय आं जेराव मोनगोन बेयावनो उन्दुगोन होनबा नोङो गाहायनि बिसनायाव उन्दुदो आं गोजौनि बिसनायाव उन्दुनोसै जागोन दे जेबो उसुबिदा मोनाथ' मानो मोननांगौ जाखो आंलाय लाजियोलै हिनजाव मानसिफोरजों उन्दुफेरनो मोनैखायनो लाजियोलै आङो सानसे दस्ति उन्दुदो नों बिराद मेंबाय जानांगौ हे इसोर आंनि जिउआ बोरै दैदेनलांगोन आं मिथिया जिउनि हान्थिनाय लामायाव जेसेबांखिनि दुखु खैफोद फैया मानो बेफोरजों जुजिनो थाखाय आंनो गोहो बोलो हर इसोर आंनो राहा लामा दिन्थिनानै हो सानसे दस्ति नैबे अमृत बिदैखौ लोङाब्ला उन्दुनो ओंखारालै आं हराव दस्ति सनथला बेफोरबायदि सानफ्रामबो लोंबाय थायोब्ला नोंना बिखाया थाबनो गाज्रि जागोन माथो बिखायानोथ' गोदोनिफ्रायनो गाज्रि जानायखा आरो माथो गाज्रि जाबावनांगौब्रा गाज्रि बुस्थुखौ मोजां खालामफिननोबोथ' हायोना दस्ति बादो इफोरखौ फै नोंबो लोंफानोबा गोसो सिङाव दुखु दावदाब जानायफोरा स्रां खारोनो माथो दसे समनि थाखाय फै नोंबो लोंफै आं जौ लोङाहाय लोंनांगौ फै दसे समनि जिउआवलाय जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ औहाय दुखुजोंनो सिन्थाजोंनो हरसे उन्दुलांनो हाया माथो लोंना होनायनि र' दस्ति लोंफैब्रा लोंफै औहाय दिनै आंबो लोंगोन दे चियार्स दस्ति चियार्स दे लोंदो दस्ति दे लागाव दस्ति जानांगौ लोंनांगौ रंजानांगौ सानसेबाबो थैखानांगौ औहाय नंगौथ' आरो लोंबावगौ मोनलायबावथारदों माथो सनथला बे हरावलाय बहा मोनबावनांगौ जाखोब्रा लोंदो बेखौनो लोंदो सनथला जोबजोब्बाय आंना दा बथलखौनो जाबासो जासिगोन बे नांगौथ' आरो ओमफ्राय सनथला मानिफ्राय मा जालांखोना जोंदि मालाबाबो हाबा जागोन बेखौ मालाबाबो सानाखैमोन आं हाबाखौलाय सानसेबाबो जाखानांगोन बेखौ मिथियोमोन आरो आंबो खिन्थु बेबायदि हरखाब जागोन होननानै आंबो सानाखैमोनब्रा औहाय बरादावबोदि मा लिरनाय थायो बेनिखायनोथ' आंनि मुङा सनथला खाफाल जिलाब्रा माबा मोनसे सानो माबा
मोजां मोननायाबो मानो जायो बे गोसोआबोदि मानो अख्रा दुखुलै सोमसि दुखु माथो खालामबावनोब्रा ओमफ्राय नों आंखौ हाबा खालामनांनायनि दुखु मोनाखैथ' सन्थला आंबो बेखौनो नोंनाव सोंनो सानदोंमोन नोंसो सोंबाय आंलाय माथो बुंबावनो आरो औ हाबा जाजेनखालिनो फिसाय गोमाजाबाय बेनिफ्राय नों आंखौ लोगो लोगो हाबा खालामबाय आं नोंखौ साबायखरसो बावनांगौ गोजोननायसो जासिनांगौ नोंनो बेफोरखौलाय हेफाजाब होखानांगोनखालाय नोंलाय आंनि दस्तिखाना दस्तिखौ दस्तियासो हेफाजाब होयो नङा होमबा बेबो नंगौ मासे गाज्रि खाफाल दानानै हरखो आंनो मोनसेनि उनाव मोनसे प्रब्लेम जाबाय थायो सोमसि दागाबलै दागाब सोमसि दागाब आव आव सोमसि आव आव हेइ सन्थला ओंखारबो मानसिया बहा दं ओंखारबो बेथ' अमा राजानिसो माथोथार थुवादा मा जालायखोब्रा बे हराव दस्ति नों थाथ' दै आं नायना फैनि आयौ बे अमा राजायाबा मा जालायखोथाय सन्थला ओंखारबोनो बाबो माबार बोरे सन्थलाया बोरे हाबाब फिसा मा खालामनाय जादों बेफोरखौ हामा फिसा हामा इरै सन्थलानि जिउआ आंनि आखाइ मुथियावसो थागोन बोरै सन्थलाया आंनि फिसा सन्थलायालाय मा दाय मावखो मा सानो नोंसोरो सन्थलाया दाय मावदों सन्थलाया दाय मावाखै पापसो मावदों बियो पाप राय स्वाद सिखाखौ गाहायाव दोनथ'ब्रा सिखाखौ एसे गाहायाव दोन सन्थला साला खाफाल जिला नोंनि खाफालखौ आङो सुथेनो होआथ' जेरै खाफाल जिला बिदिनो जिलायनो दोनगोन आं साला सा जाम्बा जाम्था सिं सिं गुन्जेर खुरनाय नोंनि आखला इनायबा हले नोंखौ थुख्रा थाम खालामनासो गारगोन आं खोनासंग्रोब्रा खोथाखौथ' एसे साइडआव थौब्रा नांगौबा साइडआव दाननो हागोन आंखौ हेन्स आप अमा राजा आइला थ'फ्राम नों आंखौ गावनो नागिरदों आंनि पिस्तला बिराद गोबावसैमोन माराम खानाया दिनै आंनि पिस्तलखौ गोबाव खालामनो थाखाय मानसि सासेनि गोनांथि जादों गावगारनो थाखाय बेनिखायनो दिनै मानसि नांगौ आंनो गावनो आंखौ उनाव गावनो हागोन नाथाय नैबे मुला गुफुरखौ बाथोन देग्लिगोरनि आं बै सन्थला खाफाल जिलाखौ खाफाल सुथेनो होआथ' आं थ'फ्राम नों जुदि नोंनि मान सन्मानखौ अनोब्ला पिस्तला बोखार नङाब्ला नोंनि थफिखौ खुनो थाखाय बारा गोबाव नाङा आंनो होद हामगौ नामा आंनि थुफियाव दा नोजोर हो नोङो पिस्तला बोखार दस्ति बमब्र थेंक इउ आच्छा नायथारनि आं दिनै आंनि जिउखौ बावगोन थेवबाबो आं नोंखौ दिनै थुख्राथाम खालामनासो गारगोन नाथाय आंनि फिसायाथ' मा दाय मावदों बेखौथ' खोन्था आं बुंबायना सन्थलाया दाय मावाखै पाप मावदों पाप मानि पाप मावखो बेलाय सोमसिखौ हाबा खालामनाया आरो सोमसिखौ हाबा खालामनाया बिराद गिदिर पाप जादों बेना सन्थलाना आंसो हाबा खालामगौमोन सोमसिखौ बेनिखायनो सन्थलाखौ आंनो हेगारनांगौ आं सन्थलाखौ गावगोन मिथिबाय अमा राजा नों जेबो खालामनाङा देलाय माबायदि सन्थलाखौ गावनो नोंनि थफिखौ फुगोन आं हामालै बमब्र आं हाबा खालामनो खालामाखैलै अमा राजा सोमस्रि अमा राजा बेयाव सन्थलानि जेबो दाय गैया सन्थलायालाय थासारिखौ नुनानैसो हाबा खालामदों आंखौ नों मिथिगौना बेफोर गासिबो सन्थलानि फाव फान्दायनायसो गोजा मिथिगौना मिथिया नोङो नोंनि हाबा खालि नोंनि हौवाखौ किडनेप खालामनाया सोरमोन सन्थलासोमोन आरो सन्थलासोमोन नोंबो मोनब्रा जोंलाय हाबा जाखानाय फेसबुकनि सेंग्रा होननानैसो हरनो नागिराखैमोनब्रा आयौ बिफां मा खोनाखो औ सोमस्रि नोंनि हाबा खालि रजेखौ किडनेप खालामग्रा बमब्र थफिराम सन्थला खाफाल जिलायामोन आरो रजेनि गारिखौ एक्सिडेन्ट खालामनाया बे थफिरामनि चेला सानैयासो बिसोर गासिबो नोंनि दायनिगिरि गोजा सोमस्रि बिसोर गासिखौबो साजा होनांगौ आरो आं नोंखौ बेफोरबायदि थासारियाव दोनबाय थाला थौ आंजों नोंखौ लानानै थांफानोसै अमा राजा सोर मा खालामदों सोर मा खालामाखै आं बेफोरखौ मिथिनानैलाय बेफोरखौ साजा होनानैलाय आं रजेखौ मालाबाबो लाबोफिननो हाला आरो सैथो खोथाया बिसो आं सन्थलानि बिसि आरो सन्थलाया आंनि फिसाय बेखौ जों मालाबाबो गनायना लानो हाया नोंसोर गनायो गनाया बे नोंसोरनि खोथासै बिसोरखौ साखि दोननानै संसारनि नोजोराव जोङो बिसि फिसाय जाखाबाय आरो जों समायखेराबो लाखादों सासेया सासेनि निदान समाव सायहा सायखं जानानै हेफाजाब होनो दिनै सन्थलानि निदान समाव आं गसंथेगोन सन्थलाखौ माबा मोनसे खालामनायनि सिगां आंखौनो साजा हो नोंसोरो सानसुनि इसिबां गोथौ मोजां मोनलायबायना नोंसोरो बियो
मोननाय नामा आं मिन्थिया नाथाय बिसि फिसायनि सायाव लानाय समायखिरासो सासेखौ हेफाजाब होनांगौ निदान समाव बेनिखायनो आं सासे हिनजाव महरै फिसायखौ बासायनांगौनि बिबाना आंनिखा बेनिखायनो आं बे बिबानखौ फालिदों बिदिब्ला बे जोनोमाव आं हाबा खालामनो मोनमारलालै हाला सामस्रि इसोराव साला नोंखौ बिखुमाबाय थायोमोन दा बिसबो लादोंमोन आं अजानाव थांनानै नोंखौ मोनथों होननानै जामालासैलै साला मालायनि न'आव फैनाय बिदि गाबो नामा थफेराम दुखु जानायफ्राव डिस्टार्ब खालामनाङा नों बमब्र अमा राजा आं मोजाङैनो दङ थांदो नोंसोर न'आव आइ आरो आफा नोंसोर न'आव उन्दुहैदो ओइ अमा राजा गोसो जायोब्ला नैबे सन्थलायाबो पावार बाहायनो हायोब्ला केप्टेन आमेरिका सुपारमेन आयरनमेन स्पाइडारमेननि गासिबो गोहो बोलो आंनावनो दंजोबोब्रा मिथिबाय आंखौल' दाय होबाय थायो साला आंनियावल' खुदै गारहरबाय थायो गोजौआव खुदै गारना लालाय नोंनावबो नांफिनगोन अमा राजा आंनि थाखायनो आं हांग्रिमोन्दिखौ मोनासै मिथिबाय हांग्रिमोन्दिखौसो गोसोथोयोमोन नोङो नोंनि थाखायनो आं हांग्रिमोन्दिखौ मोनाखै आरो नोंनि थाखायनो नों सोमस्रिखौ मोनासै मिथिबाय सामस्रि थांलाय नों न' सिङाव आं थाङा आं सन्थलाजों बिराद गोथौ खोथा रायलायनो दं थां न' सिङाव थां नै दसथि हर जाबाय थां न' सिङाव थां उन्दुहैथां मा खोथा सन्थला सोमस्रिखौ दुखु होबा दिगदारसो दं नों आंबो हांग्रिमोन्दिखौ दुखु होनो मोननाय नङा बोरै जाखोलै खोथाफोरा आं सानफ्रामबो खबर लाबाय थागोनब्रा नों सोमस्रिखौ मोजाङै दोनदोंना दोनाखै होनना आंबो खबर लागोनब्रा नोंखौ जियानो जादोला आंनि जिउआ नोंनियाव दाहार थाथ'बाय आरो आंनि जिउखौबो मोजाङै जोथोनै दोन दे बोरै जाखोलै बोरै जाखो बुजियासैलां आरो माने सन्थलानि मेजेरनायखौ अमा राजायासो मोनदों अमा राजानि मेजेरनायखौ सन्थलाया मोनदों हाय रे खाफाल नोंसोरनि आं बिखौ जासिन बायदि मोनबायलै बमब्र आंखौ एसे हमलाय बमब्र नोंखौ हमथानो आंहा खामानि गैया नामा दस्थिफोर जाबाय आखाइ हमलायदो सानैबो बिदि नांलायबा बेफोरबायदि दावराव दावसि जाबा जेबो सलुसन जाया दे सानैबो लोगो जादो सन्थला सोमस्रिखौ थैजासिम नायनांगौ बिबाना नोंनि आखायावसो अरायबो सोमस्रिखौ गोजोनै दोन दे जागोन दे आं फैबाय थोद साला गाफ्लांथारसिगौमोन आं मानसिखौनो अमा राजा आं नोंसोरनि खोथाखौ खोनानानै बिहु जाहां जादोंलै एसे हमथाब्रा आंखौ दाखालि आंखौ जुमुदै गारलानाया दस्ति आंबो थांनोसै दे जागोन उनाव रायलायसिगोन दे बाय बाय मारै जाखोलै माथो आयु मासो जाला जोब्बायलै बोरै जाखोब्रा गावनि हिनजावखौ फाथाखौनोलाय मालायनि हिनजावखौ फाथा लानाय बोरै जाखोब्रा बिसोरनालाय बिसोरनि सोमोन्दोफोरखौ सानबा खर' आंनासो गुग्ला जाजोबसिगोनलै जानाय नङालै